खुलुमबाय आं दिनै मोनसे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोननिसिम लानानै फैदों। बे भिडिअ आङो नोंथांमोननो मोननैसो बोसोनथि थामहिनबा जिउ दानायाव नांनाय माखासे बोसोनथिखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। बे बोसोनथिनि जै नोंथांमोना गोबां सोलोंथाइ लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो जायफ्रा बे बोसोनथिखौ फल' खालामनानै खामानि मावगोन बियो जिउआव जाफुंसारगोना रोखा। दा बेखौनो आं नोंथांमोननो दिनैनि भिडिअआव फरायथिना होनो नाजानाय जादों। गावखौ नों माबोरै लाखिगोन, गावखौ थिगै लाखिनायनि साबिखाथि। गावखौ नों माबोरै लाखिगोन, गावखौ थिगै लाखिनायनि साबिखाथि। 1. रावखौबो निन्दिनो नाङा आरो गावबो निन्दि जानो नाङा। अरायबो गुबुना मोजां होनाय खामानि माव। रावखौबो निन्दिनो नाङा आरो गावबो निन्दि जानो नाङा आरो अरायबो गुबुना मोजां होनाय खामानि माव। 2. ओरैबायदि खामानि माव जाहाथे नोंहा गोबां सम दं। सान नों अराय थांना थागोन आरो ओरैबायदि जिउ खां जेन' नों गाबोननो थैगोन। ओरैबायदि खामानि माव जाहाथे नों गोबां सम दङ। ओरैबायदि खामानि माव जाहाथे नोंहा गोबां सम दं। सान नों अराय थांना थागोन आरो ओरैबायदि जिउ खां जेन' नों गाबोननो थैगोन। 3. गोर्बोखौ अराय नोरोम खालामनानै जिंगाखौ थुलुंगाखां होना देहाखौ गोख्रों लाखिना गियानखौ लैथोमा बानायनानै खामानिखौ दोहोरोम होननानै दावगालांनायसाय नोङो जाफुंसार जागोन। गोर्बोखौ अरायबो नोरोम खालामनानै जिंगाखौ थुलुंगा होना देहाखौ गोख्रों लाखिना गियानखौ लैथोमा बानायनानै खामानिखौ दोहोरोम होननानै दावगालांनायसाय नोङो जाफुंसार जागोन। 4. नांज्लायालासिनो नांज्लायनायखौ नेवसिना असान्तिखौ सोरजियालासे नोरोम जा। गियान गैयै अगियानि दुथां जायालासिनो गुबुननो गोजोननि बोसोन बिलाइ। नांज्लायालासिनो नांज्लायनायखौ नेवसिना असान्तिखौ सोरजियालासे नोरोम जा। गियान गैयै अगियानि दुथां जायालासिनो गुबुननो गोजोननि बोसोन बिलाइ। 5. मालायखौ निमाहा होयोब्लाबो गावखौ माब्लाबाबो निमाहा दाहो। मालायखौ निमाहा होयोब्लाबो गावखौ माब्लाबाबो निमाहा दाहो। मालाया निन्दिनायनि सायाव फिननाय लायाजासे नों गावखौ फोसाब। मालायखौ निमाहा होयोब्लाबो गावखौ माब्लाबाबो निमाहा दाहो। मालाया निन्दिनायनि सायाव फिननाय लायाजासे नों गावखौ फोसाब। 6. नोंनि इयुनखौ नोंनो दाना ला, बेनि थाखाय गोब्राब खामानि माव। नों अराय खामानिनि फारसेल' गोसो गुदुं जानो नांगोन। अलसिया आखुखौ जायगा होनो मोननाय नङा। नोंनि इयुनखौ नोंनो दाना ला, बेनि थाखाय गोब्राब खामानि माव। नों अराय खामानिनि फारसेल' गोसो गुदुं जानो नांगोन। अलसिया आखुखौ जायगा होनो मोननाय नङा। 7. खस्थ' मेहनतानो जौगानायनि गुदि, दोहोनानो खामानिनि गुदि, लोगोसे समा गेदेर बेसाद। बेखौ ओरैनो दा नागारहर। दोहोन दौलत गैयाब्ला नों मा गोजोन मोननो? खस्थ' मेहनतानो जौगानायनि गुदि, दोहोनानो खामानिनि गुदि, लोगोसे समा गेदेर बेसाद। बेखौ ओरैनो दा नागारहर। दोहोन दौलत गैयाब्ला नों मा गोजोन मोननो? 8. बेनिखायनो मुलाम्फा एबा आय खालाम। आय एबा मुलाम्फाखौ नायनानै बाहाय। जौमोन सेंग्रा सिख्ला समखौ खेंख्रा खालामालासिनो थार दिगथिं दावगालां। जिउआव जाफुंसारनायखौ गोबानो हागोन। भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना गावखौ थिगै दैदेननायनि साबिखाथि बे मोनदांथि बोसोनथिनि जोहै नोंथांमोना मिथिनो हाबाय होननानै आं मिजिंथिदों। लोगोसे जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय दं बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरबाय। लोगोसेयावनो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। लोगोसे फेसबुक पेज
JSP Advice 365 बेखौ फल' खालामना ला जाहाथे आंनि गोदान गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि, जै बर' हारि।